मोथां मारसोमोन आं नुनायालाय हाबाब अलंबारा एसेबां समायना सिख्लाख्ला हिन्जाव थानानैबो हिन्जावनि बिमाजोंसो बांख्रमनानै थाबाय। मा जानांगौ बे खोथाया? आंलाय मानसिफोरनो खोन्थानांगौना खोन्थानाङा जाखो? खोन्थाबाबो माबाफोरसो उनाव गिनो गोनांसो जागोन नामा? दा खोन्थायालासिनोबो बोरै थानो? आयु आयेन गैया रुल गैया मा आसरित नुखो आंलाय। खोन्थायालासिनो थाथारनाय नङा आं बे बाथ्राखौ खोन्थाथारगोन आङो। हाबाब गामिनि दाउसिन दाउला एम्फौ एनला बोरमा अमा मोसौ फारसेनिफ्राय मिथिजोबथों। जोनोम जागोदान गथ'निफ्राय थैहांहां हां गहांहां बोराय बुरैसिम मिथिजोबथों। अलंबारा बिखुनजोजों सोमोन्दो दङ बांख्रबनाय थानाय नुदों आं होननानै खोन्थाजोबथारगोनहाय आङो। दे सोरहाखौ लिंहैखो नों? ओइ मिजिं आं बहा थांनो नागिरदोंमोनलाय? आं मानो न'निफ्राय ओंखारदोंमोनलाय? आया मानसियालाय खर'आ थिग नंगौना नंला? दिनै जोंहा फिसालानि बार्थडे नङा। दा मोनायाव रायजोफोरखौ ओंखाम जानो लिंनायालाय सोरहाखौ लिंहैखो सोरहाखौ खबर हैखो होननानै सोंदों आं। बावगारलायलांबाय आं। मानसिफोरखौ लिंनो थांनायानो माबा माबि नुबोनानै बावगारजोब्बाय आं। मा जादों दे? ओइ बेजोंहाय आं आसरित सोमोनांथाव मोनसे घटना नुबोबायना। नोंनो नोंबा फोथायगोन ना फोथाया? बुंना नायग्रोदो मा खोथा, होमब्लासो मिथिगोन दा आङो। आंना मिजिं जोमै बिमानि न'आव थांदोंमोन। जोमै बिमाखौ बार्थडे जानोनो लिंनो थांदोंमोन आङो। ओमफ्राय आसरित मोनसे घटना नुबोबाय आं बिसानाव। बाहेराव रावखौबो नुयैलाय न' सिङाव दंदां होननानै जेब्ला आं न' सिङाव हाबलाङो, अलंबारजों आरो बिनि बिखुनजो माने जोमै बिमाजोंसो जि बांख्रबलायनानै दङमोन। खोथाखौ खोनानानै आंनि खर'आवसो घन्टा बुहैलायलांबाय। नंमारगौ आरो खोथाया। नोंगौहाय अखोरां बिफा, दिनैनि दिना आंनि फिसालानि जोनोम सान। आंनि फिसालानि बे गोथार जोनोम सानावखि आं गावनि हौवाखौनो मिसा खोथा बुंगोन आरो? नों फोथाय, आं जि नुदों सैथोखौनो नुदों। नंगौबाथ' नंगौ। आंनि फिसालानि बार्थडेयाल' मोजाङै मोजां थांग्रोथोंसै। बिनि उनाव गासैनोबो मिथिहोनायानो मोजां जागोन। सोरहाखौ मा मिथिहोनायनि खोथा बुंबाय थादों? नोंबो खोनाफैबाय होमबा? नैहाय गोमथा, माबा मा होनो, अलंबारा गावनि बिखुनजोजों गोसथोलायो नामाहाय? नों मिथिबायो नामा? थोद, मा खोथा बुंनाय जाखो बेलाय? बिगुमै बिबोनां बिबाजै बिबोनां एदावलायो जालायो बेखौ आंबो मिथिगौ, खोनायो। नाथाय सोरबाखि बिजामादैजों बिखुनजोजोंखि बिदि सोमोन्दो जानो हायो नामा? नोंमारगौहाय गोमथा, आं नै दासो गावनि मेगनजों नुनानै फैबाय। फिसालानि बार्थडे जानो लिंनो थांदोंमोन आङो। आसरितसो नंमारगौ। र' आंनि फिसालानि बार्थडेयाल' जोबग्रोथोंसै, बिनि उनावनो बिसार खालामनोसै। थौदो, बार्थडेनि ओंखाम ओंख्रि संनाय लाहार फाहार खालामहैदोनि। उनाव जि जायो देखा जायो। बिहामजो, आइसो माथो बबेथिंनिफ्राय ओंखारबोखो आयालाय? नोंसोरखौनो नागिरबोदों। समा जाबोलायलांबाय संनाय खुरनायनि, माखासे बुस्थुफ्रानो जगार गैजोबा। थौदो थाब बुस्थुफोरखौ मा नांगौ मा नाङा रान्धुनिफोरनो जगार खालामनानै होदो। आयै, नांगौखिनि बुस्थुखौ लाबोजोबखाबाय, जोंनि उन्दुग्रा न' सिङावनो दोनदों। होमबालाय हामबाय दा। ओमफ्राय गामिनि गासैखौबो लिंजोबखाबाय दा? रावखौबो बावाखैथ'? गासैखौबो लिंजोब्बाय आयै, न'खरनिल'सै। सोरांस्रि माहाखौ लिंनो मोनाखै, ओमफ्राय मा होनो, जोमै बिमालाहाखौ लिंनो मोनाखै। बिसोरखौ लिंहैदो आयै नोंनो हायोब्ला। जागोन दे, आं बिसोरखौ लिंहैनोसै। नों थां, माखासे खामानियाव नांथाफैदो। लिंनानै लाना फैथोंसै आइ जोमै माहाखौ, थांबाय थालां। आयै, जोमैयालाय मोदाय मारसो ना मानसि मारसो? मा दसेनो गोमोरलाय ओंखारलाय? थोद, आं गिलायलांबायलै। हाब आफा, जोमैयालाय माबोरै मोदाय जानो हागौ? होमबा जोमैया मानो गोमोरखो? गोमोरनानै बियो मानो सिगिखो? नोंनोथ' खोनादों सिगिनायखौ? आं फोथाया आंनि फिसाया मोदाय होननानै। आंनि फिसाया मोदायबाथ' नोंनो मिथिसिगौ माथो। नोंजोंनो एथ' गोबाव जाबाय थाबाय उन्दुबाय, नोंजोंनो गथ' गथाय खांलायलांबायमोन। आंनि फिसाया मोदायबाथ' नोंखौ मालाबाफोर सिगिदों जानो हागौ। नोंखौ मालाबा गोदोना सेथेबायदों जानो हागौ। नों गोसोआव दङ? बिदिथ' मालाबाबो मोनफेराखै आं मोननायालाय। अब्लाबो आं सन्देह नांबाय, जोमैया मोदायसो होननानै। हामा आफा, जोमैया नोंनि हिनजावसो, बेयो मोदाय नङा। आरो नों जि बुंबाय मालायफोरनि सिगांनो मालाबाबो दा बुंसै। नङाब्ला मानसिफोरा दानि जुगाव बेफोरखौनो दायना दायनि होननानै सानो। बोरैबा भुलावनो सोरबा मिथिबायबा जोमैखौ दायना साननानैसो बुथारलाबायगोन। दे आफा, सिरि थादो। आं गिनाय मोनबायलै बेजों थानो।
आंनि मेगननि सिगाङावनो रुमाव हाबबाय आं नायफैबाय गैला बियो आरो लोगो लोगोनो गोमोरनानै बियो मोदाय बायदि सिगिबाय आयै बियो जुदि मोदाय नङाब्ला बियो जुदि मानसिब्ला बेथ' न'आवनो दङ नों दानो लिंनानै बेखौ दानो नुजाहो आंनि सिगाङाव अब्लासो फोथायगोन आं नङाब्लाथ' बियो मोदाय मारसो र' आं गाबज्रिनि दै जोमै ओइ जोमै मा आखल खिन्थिनाय जादों बे नोंनि ओइ जोमै मा हुआ बायदि आखल खिन्थिबाय थानाय जादों बे नोंनि बबेयाव दङ नोङो हनै जावैसो नोंखौ मोदायसो सानलायलांबाय गिलायलांबाय नोंखौ बहा दङ नोङो जल्दि ओंखारबो नै माथो टिभि रुमावबो गैया टिभि नायदोंसो सानदोंमोन आं मानसियालाय बहा थांमारखो बेलाय ओइ आयै बारा धेमालि खालामबाय थानाङा दै जोंनिया मोदाय मारसो बोरैबा गोद्रा सेथेगारगोन थोद जावैसो मा बुंबाय थानाय जादों नोंनालाय मानसियालाय बोरै मोदाय जानो हागौ जोमै ओइ जोमै नों गथ' गोरलै नंला दे बेबायदि जोंखौ धेमालि खालामबाय थानो बबेयाव दङ नों गोख्रै ओंखारबोखादोसो हनै जावैसा नोंखौ मोदाय होनानैसो गिलायलांबाय ओइ जोमै मोजां खालामनाय जायाखै आखला जल्दि ओंखारबो बबेयाव थाखोमादों नोङो जोमै बिमा नै आयै नोंखौ सोरबा गाबज्रिदों बेनो आरो बे थङालिया रलाय नायहैनि आं ओइ जोमै बिमा ए नोंसो माथो आंलाय नोंखौनो जोमैसो सानदोंमोन नङा आंसो नै जोमै बिमा दा मोनायाव न'आव ओंखाम संनाङा दे जोंहानावनो थांबानो जाबाय जोंहा दिनै आबौ फिसा अखोरांनि जोनोम सान फिसा ओरैनो पार्टि होनो नागिरदों दा हराव ओंखाम संनांला दे थांबानो जाबाय ए नंगौ नामा दे जागोन दे हाब दिनैनो पार्टि ओमफ्राय दिनैनो खबर होबाय आरो साननैसोनि सिगां खबर होबानो जायो दा हरखाबलाय मा मोनलांनांगौ जाखो फिसौनोलाय आयै जोमैखौ नुदों नामा सोंलाय दे माथो नांलायगौ जेबो नाङा नुजाहैबानो जाबाय दे जागोन दे ओमफ्राय नै मिजें बिमा जोंहानि जोमैखौ नों लामाफोराव नुबोबायदों गैयाथ' आं रावखौबो नुबोआखै दे बिदिब्ला दा फैबानो जाबाय दे गोबां खामानि दङ न'आव आं थांनोसै आयै जोमैयाथ' मा जामारखो सिरिथा जावैसो थाथों बियो थाखोमानानैनो थाबाय थाथों जोंहा दा सानैजों पार्टि जाहैगोन थाथों बे न'आवनो रानथाब फोथाब ओंखाम संग्राखौ ताला मारिना गालांगोन जोङो दे सानैजों जोंहा पार्टि जाहैगोन सिन्था खालामनो नाङा गथ' गोरलै बायदि मा खालामबाय थानाय जादों बियो थानो होगोनसो आं बेखौ आबै ओइ आबै बे एथ' गोजौ बिल्डिंआव मा खालामफैदों नों बोरैबा गोलैलांबा मा जानांगौ मानो फैदों आबै नों बेयाव आंखौ हारसिं मानो नोंसोरो दसेबो थानो होआ थां आबै नों नोंनि न'आव आंखौ बेयाव दसे सम हारसिं थानो हो आबै नोंखौ बोरै हारसिं दोननो जों बे अबस्थायाव नों दसे समबो हारसिं थानो मोना थौ नोङो न'आव थौ आबै नोंसोरो गासै खोथाखौ मिथिनानैबो मानो मिथियै बायदि दङ बेबायदि समाव आं बोरै नोंसोरजों जमा थानो हानो आंहा जोबोद दुखु दङ आंहा जोबोद दुखु जादों बे समाव आंखौ नोंसोरो दसे सम हारसिं थानो होआ मानो आबै सना आंखौ निमाहा होदो आं मिथियाखैमोन रोननि जिउआ सानैसोनि थाखायल'मोन होननानै रोननि आखल आखु बेखौ सासे मोजां सेंग्रा नुनायखायनो नों बेजों थाङोब्ला आलो गोजोन संसार जाहैनो हागोन साननानैसो नोंखौ हरदोंमोन नाथाय जि रोननि जिउआ दे सानैसोनि थाखायल'मोन बे बुहुमाव बेखौ सोर मिथिखागौमोनलाय बेबायदि होननानै मिथिब्लाथ' आं नोंखौ मालाबाबो रोननो हरामोन आबै सना आंखौ निमाहा होदो आंनि खोथा मानिनानै नोङो रोनजों थांबाय नाथाय नों आंनि खोथा लानानै साननैसोनि गेजेरावनो रान्दि जानानै थानांबाय आबै नों बेफोरखौ बुंनानै नों मानो गावखौनो दायनिगिरि खालामनानै लादों नोंहा बेयाव जेबो दाय गैया सोर मिन्थिनो आबै सोरनि जिउआ सोरनि आयुआ गोलाव सोरनिया गुसुं सोर मिन्थिनो सोरनि खाफालाव गसाया मा लिरनानै दोनदों सोरनि जिउआ माला थांगोन बेखौ सोर मिन्थिनो नोंबो मिन्थिया आंबो मिन्थिया आबै
थांनो गोनां थांबाय बियो बेयाव नोंहा जेबो दाय गैया गासैबो दायानो गासैबो साजायानो आंनि आं दासो अनुभब जादों डक्टर आंखौ थार मोजां मोनोमोन नाथाय आं डक्टरखौ साननैसो मोजां मोननायनि फावथिना खालामबाय आं सानो बेबो आंहा फाम नांदों होननानै आं डक्टरखौ हाबा जानायनि खोथा होनानै बेखौ थगायनानै आं रोंजों खारखोमाबोदोंमोन ना मालायखौ दुखु होनायनि बान्थाया बेनो जायो नामाथाय आं बेखौ सानदों आबै आंनिनो गोरोन्थि आरो बे आंनि मोननो गोनां साजा जानांगौ आं बिमानि गोरबोआव थानाय समावनो गोजौनि गसाया आंनि जिउ जारिमिना माबायदि जालांगोन गासैखौबो फारि फारि लिरदों आंनि खाफालनि लिरनायानो बेनो आं सानो बे आंनि खाफालनि लिरनाय आबै सना सिन्था दा खालामसै नोंहा दाबो बैसो दङ महर दङ सम दङ नों दाबो मोजां हौवाखौनो मोनगोन नों फरायफिनल' प्लिज आबै आरो बिदि दा बुंसै आं रावजोंबो हाबा जानो गोसो गैला सेथि खेब आरो जोबथा खेब रोनानोमोन आंनि नङा आबै नों दा दुखुआव दङ खायसे बेफोरखौ सानदों समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे गासैबो सोलायलाङो नों सानसे रोनखौ बावलांगोन आरो नोंनि जिउआव समायना राजकुंगुर सासे फैगोन जेब्ला नों बै राजकुंगुरखौ मोनगोन अब्ला नों बैजों मिनि खुसि संसार जानो हाफिनगोन आबै नोंहा सम दं महर दं बैसो दं नों फरायफिनल' आं बेखौनो बुङो नों फरायफिनल' आं दा माबोरै फरायफिनो आबै मानसिफोरा आंखौ मिनिगोन हौवा लाखानाय हिन्जावा हौवा थैजानानै स्कुल फरायफिनबाय सिख्ला गोरलै जाफिनबाय होननानै आंखौ गासैबो मिनिगोन नङा आबै बे नोंनि बुंनाया गोरोन्थि जाय मानसिफोरा नोंखौ हौवा थैजानाय होननानै मिनिगोन हौवा थैजाखांनानैबो लेखा फरायबावदों होननानै मिनिगोन बेफोरबायदि मानसिखौ मूर्ख होननानैसो बुंगोन मानोना बिसोरहा गियान गैया फरायनाया मोनसे सोलोंथाइ लानाया हाबा जाखानाय हाबा जायै सेंग्रा सिख्ला बोराय बुरै जेबो सिन गैया बिसोरो नोंखौ मिनिनोल'सो रोंगोन बिसोरो नोंखौ ठाट्टाल'सो होनो हागोन नाथाय नोंनि हिक्काखौ नोंनि गियानखौ नोंनि थांना थानाय फिउचारखौ बिसोरो दाना होनो हाया बुंग्राया बुंथों नोंल' फराय मिनिग्राया मिनिथों रायखोमाग्राया रायखोमाथों बेफोरबायदि फिसा फिसा खामानिखौ फिसा फिसा मानसियासो मावो नों सिन्था दा खालाम आं थांनानै थासान्दि आबै नों आंनि बोसोन बायदि सोलि नों फराय जागोन दे आबै आं फरायगोन फरायथारनो नांगोन आंनि बोसोन नों लाथारनो नांगोन आबै आरो मोनसे खोथा खोनासंबाव हौवा थैजानाय मानसिनो हिन्जाव थैजानाय हौवा मोनगोन हिन्जाव थैजानाय मानसिफोरनो हौवा थैजानाय हिन्जावफोर मोनगोन गसाया गासैनोबो जरा जरा होखादों नों गोथार आयथा हौवा मोनाब्लाबो मा जानो नों जेरै हौवा थैजानाय बेबायदिनो हिन्जाव थैजानाय हौवाखौ नों मोनगोन आलो गोजोन संसार जानो हागोन जिंगा दासिथार आबै जिंगा दासिथार फैदो आबै फैदो रुमाव फैदो नों बायदि दुखुआव गोलैना थानाय मानसिया बेफोरबायदि बिल्डिङा मोजां नङा बेफोरबायदि बिल्डिङाव थायोब्ला दुखुथिया मानसिफोरखौ सैतानफ्राबो लोगो लायो गावजों लांनो नोंखौ बुथारनो लोगो लागोन आबै फैदो रुमाव फैदो सोरांस्रि औ मामोन हाब सोरांस्रि नोंनि माथोखौलाय माथो दिनै गाबनाय बायदिसो खोनादों गाबदोंमोन नामा नोंलाय माथो होनबावनो आरो जोंनि न'खरखौलाय सानफ्रोमबो दुखुआनो दुखु औ गाबदोंमोन मानो होनोब्ला आंनि फिसाजोआ रान्दि जाबायना आंनि बिजामादैया थैबाय फिसाजोनि फिउचारा दा मा जागोन बेखौनो साननानै गाबदोंमोन आं सोरांस्रि माथो खालामबावनो आरो थांनो गोनांखौथ' रावबो हमथानानै लाखिनो हाया मालाय गावनि सम बायदि फैबाय थांबाय नोंसोर गाबबाय थायोब्ला
देहायासो नस्थ' जालांगोन नोंसोर गाबबाय थायोब्लाबो थांखांनाय मानसिया माब्लाबाबो फैफिनला ए माथो मिजिं बिमा फैदों ओइ फाग्लि मा खबर ओइ फाग्लि बा न' सिंनिफ्रायनो ओंखारथारला माथो नोङो आजिखालि थाव थाव जोंहानाव थाव मैगं थाइगं हानो जोंहा आबौ फिसानि दिनै बार्थडे ना अखाफोरनि दाहराव रावबो ओंखाम संनाङा न'आव दै जोंहानावनो पार्टि आबौ फिसानि बार्थडे अ नङा माथो दाखालिनो आंनो ददेया बुंदोंमोन बावनासो थादों आङो जागोन दे जों गासैबो थांगोन आयु नंगौ आरो आंलाय मोनथिथारा दे जागोन दे थौग्रो नोङो आं दसेनि उनाव थांगासिनो दे आं एसे ड्रेस गानस्लायनानै ओमफ्राय एसे फ्रेस खालामनानै थांगासिनो आङो थौ नोङो थौ दे बिदिब्ला दा नोंसोर फैबानो जाबाय दे आरो ओइ फाग्लि नों एसे थाब फै मैगं थाइगं हानो